हाय लोगोफोर नोंथांमोना फिन ब्लगाव फरायहरनाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै संनाय खावनायखौनो लाबोलासिनो आरो भिडिअखौनो ओइबा नै जों ओंखाम संगासिनो जों बिमा फिसाखानिबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे गारि नायनो बाबुआ गारि नायगोन नायगोन अ आना फैबायना जों अंगनबादियावबो थांखांबाय फरायनाबो फैबाय जोंहा बाबुआ मा फरायनाय मा फरायनाय बुम बुमस ए ट्रेक्टर नायगोन ओइयो नायहर ओइयो हाय नर लोगोफोर जादिन थाइगिरजों ना जागोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जाबाय दे खैथा थाइसेल' जिरबाय नै थाइगिरखौ बाहाय देना लाग्रोनोसै ओमफ्राय दे फुन्दिना लानोसै नायाबो बेखिनिल' इजोंनो दिनैनि ओंख्रिया जोंहानिया आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दिनैनि ओंख्रि संनायखौ माबायदि नुयो दोनैला माबायावनो आथिया बारियावनो मारिसिगोन दा आङो बेदरनि माबा देलायनोसै आरो ना फालौ देलायनोसै ओमफ्राय ओंख्रियाबो मोनसिगोनानो ओंख्रिया मोनबायानो ओमफ्राय बेदरखौ एवलांलायनोसै ओंख्रिया जाबाय केमेरायाव बारा मोजां मिथियाखै अमा बेदर ओमफ्राय आलु ओमफ्राय मुलाजों संसै आरो ना दिनै बारा मानसि गैया मस्लाखौ होना लायाबा गोथाव जायो खामथाम जाबाय सामब्राम गुफुर आलु जाब्रां होखाजोबना लाबाय मोदोमनायनि दै होनोसै मोनबाय आरो ना लोगोफोर मोनबाय आरो ना लोगोफोर नै पनिर ये पनिर आलुजों संदोंसो रोसि बाहाय जुल खालामदो बे जाहैबाय अमाया मोनबाय नै जाहैबाय नाजों
माबा मा होनोमोन इखो थाइगिर जानोसै थाइगिर जाना अमा बेदर आलु मुला फोरानबाय लाजोब्बाय जोंहा गोलैनानै बोरैबा ओइ थल' थांद' थाङा दे हरबा मोनसे लाना जानो भाजा बेफारिफोरनि जादो भाजा बेफारिनि ओंखाम बुरजा बुरजा खेबसे लागिनो लाखाबाय र' Halve abi. Bakaya. gede yang masih karbali itu Bitin ako mga. iya umat saya saya senang belajar mas ya pak guys सानफ्रामबो ओंखाम संनायखौल' खिथिबाय थायो जानायखौ खिथिनो हायामोन आरो ओमफ्राय नै दिनै खिथिबाय आं गाली खाबो ना नथुरैयाव